खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आङो दायो माने भुटान बेरायनो फैदो दा माने जोंनियाव बेसेबांबा गरम दा बेखायनो एसे बार जानो होननानै फैदों थान्दा एसे माने सान्दुंब्लाबो एसे थान्दा बार बारो मोजां मोनो माने दुगैनो होननानै फैयो नाथाय माने बेयाव बार नांनानै थान्दाखाय दुगैनायानो जाया दा नायलांबाय था आं मोननैसो माने क्लिप देखायनि दा दुगैनाय जानोबो हागौ अके बेयाव खनफ्रोमबो हाबनाय जायो जोङो भिउखौ देखायनि आं हाव बरिया भिउ बै गाहायाव ब्रिजआ मबाइल गलांनांगौबा गैखाला आरो नैनिफ्राय गलांनांगौबा बै मोनथामखौ बिराद मोजां नुदों माथो बै मोनथाम न'खौ बरिया नुदों दुगैनांगौमोनलै आं दुगैगौमोनलै सार दुगैना भलिना मायो फुटबल स्टेडियाम ओइ नुदोंना सारा आरो मोनसे दंबावो ना सार बेलायावबो आरो सुइमिं पुल दंबावो ओइ दुगैदो दै मावगासिनो दं ओइयाव सुइमिं पुल दं ओइयाव दिनै हाउसफुल इयाव भुटाननि आपेल फ्रुइट जुइस बरिया मोनबाय भिटामिन सि बेखौ लोंनानैसो एनार्जि मोनबाय बेयाव हाबखांबाय जोङो चावमिन जाबाय आपेल जुइस लोंबाय दा जोङो थांनोसै मोनसे जायगायाव बेयाव एसे माने प्राइसफोरा बुरजा बेखायनो जोङो नेक्स्ट मोनसे दखानाव थांनि रेस्टुरेन्टआव सारखौ फन खालामनो बावनानै थादों फैखानाय बेखिनियावसो गोसोखांबाय बहा थाखो सारा होननायावसो सारा माने वाशरुमाव थांदोंमोन बावनानै माने नैखिनियाव गोसोखांफ्लांदों इन्डियायाव बेसेबांबा गरम बेखायनो नै भुटानाव जों बेरायनो फैदो थान्दा बार जानो बे जायगायाव थानो मोननायबाथ' दाहालागि मानसियानो गुफुर जाजोबसिगौमोन जोंनियाव बेसेबां गरम मसा थिगैनो दङ जोंहा बरिया ब्रिज बरिया एकदमबारे फट' लानो हामदोंमोन इयाव लासैनो माने डेक'रेसननि कालारफोर डिजाइनफोरखौ सोलायगासिनो दङ कालार होनाखैमोन दा कालार फोनजोब्बाय बरिया जादों होनदां बा सान्दुं ओंखारनो हायाखै दे थान्दा सिं बाराव थान्दा जाबाय थानानै ओइ जा फट'शुट सोलिगासिनो दं मिथिंगा सारनिया दायो जोङो गुबुन मोनसे रेस्टुरेन्टआव थांसै नै जाहैबाय बुद्ध मन्दिर साइडथिंजाय थांसै जोङो दिनै सानडेखाय बिराद मानसि माने इन्डियानि मानसि बहुद हाबफैदों निजा दं ओइ फट' लागासिनो दं दहायो जेब्ला न'निफ्राय भुटान फैगासिनो दंमोन बे समाव माने ओरैबायदि दुरबल बोरैबा मोनदोंमोन दानि फैनानै आपेल जुइस लोंना होबाय दा बेनि उनावसो माने बेसेबा एनार्जि फैबाय नोंहाबा दहाय माने रानिं खालामदोंमोन रानिं खालामनायनि माने एनार्जि डाउनानो फैयाखैमोन माने मोनसे लेभेलाव दानि आपेल जुइस लोंनानैसो एसे माने स्ट्रं मोनफिनबाय देहाखौ दानि आङो बै गोजौनिफ्राय माबा लाहरदोंमोन नैबेनो ब्रिजआ बेनो बै गोजौआ ओइ रेस्टुरेन्टआ ओइ गोजौमोन ओमफ्राय नै दलङा दानि नुहुरनाया ब्रिजआ थुला फट' लाग्रा जायगाया बेयावनो आरो बापरे बरिया नुदों बे ब्रिज बारनानै लेफ्ट साइडथिंजाय मेन रेस्टुरेन्टफोरा बिथिंनो
फैगासिनो फ्रेन्स हटेल बेयाव थांसै नैबे लेफ्ट साइड थांबाय नैबेयावनो नुबाय बे फ्रेन्स हटेलनि नामाथाय नै फ्रेन्स हटेल फ्रेन्स नैबेनो ट्राफिक रुल्सआ बिराद मोजां माने बेयाव नैबे सिननि सिङावनो पार्क खालामनांगौ माने बारा बिदि सिनफोर नांबा फाइन जायो माने इसोरना बिराद मोजां रावबो आरो बिदि आलाय सिलाय दोना नैबेयाव माने सिन दङ सिनाव दोनखाथारो साइडआव लाखिग्रा पार्कनि दङ नै माने ओरैबायदि मोजाङै दोनदो गारि लाखिबाय दोनबाय दायो जोङो फ्रेन्स हटेलाव हाबहैनोसै बेयाव माने बायदिसिना जानोसै ओंखाम जाबोदोंमोन बाट उखैनाय मोनबाय जोंनियावबा सान्दुङाव माने बेरायनो हानाय नङामोन नैयाव नाथाय एसे थान्दा बार बारो थान्दा खिन्थु गरमबाबो एसे कम्पेयार खालामोबा जोंनिख्रुइ एसे माबासिन माने थान्दासिन आरामसे रेस्ट लागासिनो दं नैयाव बाजार बै लकेल दिल्ली बाजार itu French Hotel bisa थांखो izan ना टाइगारा मिथिंगा सारा सान्ति मोनदोंलै दिनै वेलकाम टु फ्रेन्स हटेल फ्रेन्स लाबानो दायो भुटाननिफ्राय जोङो ओंखारबोबाय दायो जों आरो मोनसे पार्कआव थांफिननोसै पार्कनि नामखौल' मिथिला दायो पार्कआव थांबासो नामखौ नायना खोन्थानांसिगोन तामुलपुर बारलांनानै मोनसे पार्क दंनो दा बेयाव जों थांनो फैबाय आरो बै गारि मोनसेयाव सारमोन दङ सारमोना एक्सट्रा गाखोबाय जोङो नैबेयाव गाखोबाय बेयाव सारमोन दङ उदालगुरि थांनाय लामा नैबेजों माने टि गार्डेन दङ नैबे उदालगुरि फैब्लाथाय बेखौ मोनलाङो बेनि उनाव जों बेजों थांगासिनो दङ पार्कआ दा बेथिंजाय दङनो किं कं लेन्ड नागिर सफैमारबाय नै ओइ जा दङ किं कं गरिल्ला भुटाननिफ्राय होसो नैबेयाव फैबाय दहायथ' दुगैनाय जायासै कारखौ बेसा दोनजागोन ना दोनजागोन ने सार टिकेट नांगोन ना एमन बुरजा ना दुगैनायफोर मोनखायो ना सुइमिंबो मोनखानाय प्लासखा ओइ दे थमेथ' इधर लगाएंगे तो गाड़ी टर्निंग नहीं लेगा ये सब निकलेगा ना ये सब गाड़ी ये जगह है तो इधर गाड़ी तब यहाँ पर सटा के लगेगा ये हां आगे पे लगेगा आगे लगा दीजिए नहीं तो टर्निंग होगा ना गाड़ी आना ठीक है कंगलैंड होननायाव सफैमारबाय नायनि माबायदि नुयो बापरे कंगलैंड बेसेबा गिदिर माने कंगलैंड सिङाव सुइमिं पुल दङ गेलेग्रा दङ बहुत जायगा दङ कंगलैंडनि आसुगुरखौ दांनायनि र' कंगलैंडनि फिसखौ नायना लानि फिस बेसे स्ट्राक्चार कंगलैंड पार्क टिकेट काउन्टाराव बेसेबां दङ चिल्ड्रेन इनफेन्ट फिस 220 एसे खम मोनगोन ना मोना टिकेट प्राइस एडाल्ट 220 चिल्ड्रेन 120 इनफेन्ट फ्रि नट बे फेसिलिटिसफोरा सुइमिं ड्रेस फ्रि ट्री हाउस नागिरनो नै गामि गेजेर फैबाय दाबो मोनाब्लि जालायबाय सेस माब्ला बेरायबावगोन ट्री हाउस
दैयाव राइन' इको रिजर्ट निजा थांनोसै मोनसिगोन दे बांद्राय गोजान गैला लेटसो जाबाय जोंनिया कंग्लेन्डआव हाबनो नागिरबाय हाबनाय जायासै फिसफोरा बाराद्राय ओइ नुबाय दे नुबाय बा गोजान बाव भुटान खाथि खस्थ'लै लामाया गाज्रि एसे जुदि लामाया मोजां जागौमोनब्ला एसे मोजां जागौमोन बेसेबा खस्थ' फैयै फैयै मोनफैफिनबाय राइन' रिजर्ट लामाया एसे गाज्रि माने अफ रड कारफोरबा बाइकफोरबा एसे मोजां जायो जोङो माने कारा एसे माने प्रब्लेम मोनो अन्थाइ गोजा ओरै दैमानि अन्थाइ बिदि माने बारबोनांगौ गामि गेजेर गेजेर लामा क्लियार नङा बै जा उदाव नायनो नागिरदों उदाव नायनो नागिरदों सारमोना औ जायगाया माथो मोजाङानोलाय उदावनायनि सारमोन साथाम दङ आरो बै सारमोन दं ओइनै उदावा फैलाय माबायाव खेबजागोन दे सार बारा खाथियाव थांनाङा मिनि पेलगाम नामा होनदों इखो ओइ राजाखौ थिखांदाव राजाखौ मिनि पेलगाम बरिया पेलगामाव लावाखै ओरै फै सार ओरै फै बेफोर मा इफोर रुमफोरा मा इयो कटेज बन्दथ' फट'ना कटेजफोरा मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम दायो जोङो राइन' रिजर्टआव दंफैयो बेसेबा मोजां माने जायगा नैयाव माने पेलगाम बायदि नुयो आरो बै जा साइडजा कटेज दङ कटेजखौ देखायना हो बिराद मोजां जायगा एसे माने लेट जाबाय जोंनिया लेट जायामोन दाहालागै माने बिराद सानजो माने मोजां नुगौमोन आरो लाइटआ दा एसे खोमसि जाबाय थेवब्लाबो माने फैफिननो लुबैबाय टाइमा एसे लेट जाबाय खोमसि जाबाय बिराद मानसि माने फट' लागासिनो दं रेस्टुरेन्टआव फैदों रेस्टुरेन्टथिं नै दा रेस्टुरेन्ट दं ओरै लास्ट जोबनानै नैबे रेस्टुरेन्ट दं एसे थान्दाफोर लोंनानै थान्दा लोंनि रेस्टुरेन्ट थान्दा देहा गरम मोनबाय सानसे फुंनि 9टानिफ्राय दा नै 5टा 6टा जाबाय दा बेसिम बेरायबाय भुटान थांबाय राइन' रिजर्ट फैबाय दायो न' थांनोसै आं खायसे क्लिपखौ देखाबाय फार्स्ट टाइम मा एक्सपिरियेन्स मोनखौ दा बेखौ देखाबाय जोबजासिम जायफोर नायदों दा बेखौ थेंक इउ होबाय अननानै दा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार